मा दायाव गावथारखो? नोंथांमोननि गोबाङानो मिथिखागौ, सासे बर' आरोबाव फेक एनकाउन्टार जादों होननानै गोबां धर्ना होनायखौ जों नुदों, दावराव दावसि जानाय। नाथाय दासिमबो बेखौहाय जोंनि गेदेर गोलावफ्रा मोजाङै खुगा सिनायखौ जों नुवाखै। बिनिनो दायो थासारिया माबायदि जानानै दं, बोरै मारमोन, जोंहा चिरां जिल्लानिफ्राय इन्द्रजित कुमार ब्रह्म बिथां सार एबा आदाया गोख्रोङै मा मा फोरमायखो, जाय चिराङावहाय फेक एनकाउन्टार खालामजाबावनाय सासे आदा, बिनि थाखाय नोंथांमोना निस्सय खोनासंनो हागोन आरो बे भिडिअखौ जोंनि लिडारफोरनिसिम टेग खालामहरनो हागोन, जाहाथे बिसोरनि खोमायाव हाबहैयो। लोगोसे जोबनायावहाय इम्परटेन्ट खोथा मोनसे दंदेरबावो, नोंथांमोना नायग्रोनो हागोन। जों दिनै जोंनि बिदा गेदेर आदा नबेस्वर बसुमतारीखौ नि गावथारनायनि सायाव बा बिनि थार बिजिरनाय नागिरनानै जों दिनै 3 घन्टानि थाखाय जोङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि जन्थु बाहाय जों धर्नाखौ लादों। बे धर्नानि गेजेरजों जोङो सैथो आरो थार बिजिरनायखौ जों नागिरदों जे बिथां प्रान्जल तालुकदार मोनहा, बिथांमोना बोरैहाय गावथारनो हाखो जोंनि आदाखौ, जाय आदाया दिनै बिथांमोननि कास्टडियाव दंमोन। बिथांमोनानो थांनानै 12 थारिखनि फुंनि समावहाय बिथांमोना थांनानै एरेस्ट खालामना लाबोदों। एरेस्ट खालामनानै बिथांमोना गावसिनि कास्टडियाव दोननानै 13 थारिखआवहाय बिजनि जुनजु सेसन कर्ट, बे कर्टआवहाय, जुडिसियेल कर्टआवहाय बिथांमोना प्रडिउस खालामदों। प्रडिउस खालामनानै बिथांमोना सानथामनि थाखाय इनभेस्टिगेसना फुरा जायाखै, कमप्लिट जायाखै, बिथांमोना नायनो रिमान्डआव लांदों। रिमान्डआव लांखांनायनि उनाव बिथांमोना जिखिनि गावसिनि खामानि मावनांगौ, बेखौ मावालासिनो बिथांमोना जोंनि आदाखौ गावथारदों। बोरै गावथारनो हाखो, बिनि फारसे जों थार बिजिरनायखौ नांगौ। बेसेबां दुखुनांथाव, जों दिनैसिमबो मानो बेबायदि खैसार खालामनानै गावथार जायो? मा दायाव गावथारखो? बिथाङा जुदि दाय मावदोंमोनब्ला, बिथाङा जुदि माबामोनब्ला, दायनिगिरिमोनब्ला बिथांखौ कर्टआव हरोमोन। बेखौ बिजिरनो थाखाय कर्ट दङमोन। बे प्रान्जल तालुकदारा सोर? गबिन्द राया सोर, जाय बिथांखौ बे गावथारनो मोननाय? सोर बियो? आयेना बयनिबो थाखायबो। सोरबा नों गोसो जाबानो गावथारनो हानाय, सोरबा गोसो जाबानो बुथारनो हानाय, सोरबा गोसो खालामना मार्डारनो हानाय खालामनो हानाय, बेबायदि जोंनाव मोनथाय गैया। आरो बेनि थाखाय जोंखौ आयेन दङ, कर्ट दङ। सोरबा दाय मावदोंब्ला कर्टआ बिजिरगोन, बे दाया नंगौना नङा, बेसेबां सैथो। आरो जुदि दायनिगिरिबा बे कर्टआसो बेखौ डिसिसन होगोन। सोरबा प्रान्जल तालुकदार बायदि मानसिया, सोरबा गबिन्द बायदि मानसिया बेखौ गावथारनो मोननायनि बाय मोनथाय गैया। मा मा दाबिखौ लानानै दिनै धर्ना खालामनाय जादों? जों बेखौनो दाबिगोन दे थार बिजिरनायखौ नांगौ, सैथोखौ नांगौ। आरो जुडिसियेल इनकुवारिया नीरब, रावनिबो वान साइडेड जानो नाङा, जिनुइन जानांगौ। सोरनिबा नों सरखारनि साइड लानो नाङा, सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि साइड लानाङा। रियेल जुनथु सैथो खोथा, सैथो बिजिरनायखौ जोंनो नांगौ। बेनिफ्राय जों दा माबाखौ धर्नाखौ लादों। बेनिफ्राय जों लाबावदों, नैबे धर्नानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जे इमिडियेटलि, गोख्रैयैनो बे प्रान्जल तालुकदारखौ दिनै थाब हमनांगौ, गबिन्द रायखौ हमनांगौ। बिथांखौ हमागौ मानि जोङो धर्ना होबाय थागोन। मानो दिनैसिमबो एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव? मानसि गावथारनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव दिनै बेरायगासिनो दङ? बिथांमोना गोजोनै साहा पानि मिनि थागासिनो दङ। बे बोरै जानो हाथावथाव? एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै बिन्दास। बिदिबा दाय मावग्राफ्रासो उदां अख्राङाव बेरायनो मोनो नामा? बेखायनो आं बुंगोन, बिथांमोना इमिडियेटलि एरेस्ट जानांगौ आरो बिथांमोननि साख्रिखौ गोख्रै सरकारा बेखौ दानना होनांगौ। आरोबाव बेजों लोगोसे खावलायगोन आङो, जों थाना जों एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना प्रपार सेक्सनखौ होआखै। मानो 304खौल' होखो? बाखि सेक्सन दंबावो, बे सेक्सनखौ मानो होआखै? जोंनि बेखौ जों दुखु मोनदों। खायनो बे धर्नानि गेजेरजों बेखौनो जों बुंबाय, जोंनि सेक्सन जिथु मार्डारनि जिथु सेक्सन 302, बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै। बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 34खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 182खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 192खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 193खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 203खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। आरो सेक्सन 219 आइपिसि, बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगौ। बेजों लोगोसे जोंनि ST and SC Atrocity Act जुनथु 1918, 1989 जुनथु एक्ट, बे एक्टखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै। बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। बिथांमोनबो बे सेक्सनखौबो लागायनांगौ, जिथु 1989नि जुनथु एक्ट दङ, ST and SC Atrocities Act दङ। बे एक्टआवहाय जोंनो सेक्सन 3 सबक्लस 1नि पार्ट 7। 9 बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 3नि साब क्लस 2, पार्ट 1, 2, 6 एन्ड 7खौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै। बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ गोख्रैयैनो। बेजों लोगोसे बे धर्नानि गेजेरजों जों बेखौनो दाबि खालामदों, बे जाय न'खरा दिनै भिक्टिम खालामदों, सरकारा दिनै बेखौ रेसपन्सिबिलिटि दङ, बिथांमोननो कम्पेनसेसनखौ होनांगौ। बे कम्पेनसेसन हिसाबै जोङो 1.5 कौटि, 1 क्र'र 50 लाक्स थाखा जों दाबि खालामदों। बे न'खरनो इमिडियेटलि बे फैसाखौ कम्पेनसेसनखौ होनांगौ। बेजों लोगोसे बेल' नङा, बेजोंनो जिउ राहा खुंलांनो थाखाय, लाइफ खुंलांनो थाखाय बिथांनि न'खरनो सासे जोंनो गभर्नमेन्ट साख्रि होनांगौ बिथांमोननि न'खरनिफ्राय। बेखिनिखौ जों दा दाबि दैखांदों। बेजों लोगोसे जाय जोंखौ जोङो खैसार खालामबाय थायो, जाय बिथांमोना सरकार जोङो खैसार खालाम गावथारबाय थायो, बुथारबाय थायो, खनसेल' नङा, खननै नङा, जुगै जुगै जाबोगासिनो दङ, बेबायदि सिस्टेमा बन्द' जानांगौ। बेखौ जोङो नैबे धर्नानि गेजेरजों बेखौ खावलायदों। खनबेसे हियारिं जाखो? हियारिङा दाबो खनसेबो गैया। स्टेटमेन्टआबो दा दिनैसिमबो क्लियार स्टेटमेन्ट लायाखै। नाथ' जोङो स्टेटमेन्ट क्लियार लादों, नाथ' उइटनेस लादों। पुलिसफ्रा गावसोर मा रिपर्ट लादों, बेखौ जों मिथिया। जों पुलिसा जोंनि जों प्रपार इनभेस्टिगेसन खालामनायाव पुलिस डिपार्टमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ गोख्रैयै हमनांगौ। जाय बिथांमोना, जों खावलायगोन, पुलिस डिपार्टमेन्टखौ जों खावलायगोन, बिथांमोना जोंखौ मदद खालामनांगौ, खालामनानै प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ, स्टेटमेन्ट लानांगौ आरो बिथांमोनखौ हमनांगौ। नाथाय दिनैसिमबो जेबो बिदि जायाखै। बेखौ जों गले गले खावलायगोन, बिथांमोना जाहाथे बिदिखौ गोख्रै खालामो। नोंथांमोना नुबाय, जोंनि बिटिसि बा बिटिआरसो नामा, बिटिआराव गोजोन फैबाय, गोजोन फैबाय, गोजोन फैबाय होननानै जों खोनागासिनो। सान्थिनि नोगोरबो होननानै जोंना खोनायो, सुइजारलेण्ड सोरबा बुङोब्ला दुखु मोनो। नाथाय बिनि गेजेरावबो जे बर'फ्रा गोदोनिफ्रायनो मैहुर बानायनानै जाग्रा, बन फाननानै जाग्रा हो, सिखार खालामनानै जाग्रा, बैफोरो बन थसे खनहैयोब्लाबो आजिखालि बेयावहाय दाय गोनां जादोंब्ला कर्ट गैला नामा जोंहा? डाइरेक्ट पुलिसानो बिदि हायोब्ला, सिखाव खावनायफोरखौबो गावथारजोबदो, आयेना पुलिसनावनो दंजोबसैब्ला जोंनो कर्टखौ मानो? लवार कर्टनिफ्राय लानानै, डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै, हाइ कर्टनिफ्राय लानानै सुप्रिम कर्टसिम मानो बानायना होदों जोंनो, जुदि बिसिनावनो आयेना दंजोबोब्ला? थ' साननो गोनां बाथ्रा जाना फैदों। नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो?